बाय बाय इसका घर इलिसा का घर Hey guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर ओरैबायदि गरम ना आयु लोगोफोर माने मोनसे बाथ्रा बुंनो आङो माने गरम बन्द'खौ जुलाइआव मानो होयो आगस्टआव होनांगौ आरो ना मेनलि माने जुलाइआव अखा बांखादों माने बोथोरा एसे थान्दा जाना थायोना खिन्थु जुलाइआव अखाबो गैया बारबो गैया ओरैबायदि हाव गरम आयो जोगो ना दुगैयाबो माने खानसेयाव खेबबा दुगैयाबो रैखा गैया आरो ना थ' लोगोफोर जियानो जाया मानो थ' दा आं थांगासिनो मोनसे जायगायाव मा जायगा आं मटर ब्लगिंआव बुंगासिनो आरो ना थ' टाइम गैथारला आरो ना ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनि आङो माने आं बेखौ गोजां बोथोरावनो माने आगस्टनि थाखाय स्पेसियेलि बनायदोंमोन खिन्थु इउज खालामनाय जायासै आरो ना थ' बेनो जाबाय नै सुइमिं पुल थ' इउजआनो खालामनाय जायाखै आरो ना थ' बेखौ आं इउज खालामनोसै गाबोन सबनाय आरो ना बेयाव फुरा दंखलनि दैखौ फुरा मटरजों फुल खालामनोसै बिनिफ्राय बेयाव गोजोमसै आरो ना घन्टा सान्दुं गोसायाव ओरैबायदि बेस्ट जागोन बियो ओमफ्राय नै दा हर जानो थाखाय ना मोनद' मानिफ्राय हमनाय जोंनिया मजा दा जानोसैलै यास थ' लोगोफोर नै दायो जों होलांसै ना ओमफ्राय आं नैखौबो हैनो दङ सासे मानसिनो नै इयारबाड्सखौ आरो ना थ' लेट्स गो यास ओरैबायदि गरम दा बाइक सालायबासो सान्थि मोनसिगोनलै आयै सान्थि बार गुसु नांखायो जेनेबा थ' लोगोफोर नै दायो थांगासिनो आङो भेरगावआव गासैबो सिनायखायो जोंनाव होमबा जोंनिया माने इलिसा बर' जोंनिया जानजिया खाफ्रा दे लोगोफोर होननाया बे सिंगारजों आरो जोंनिया नितामुनि सिंगारजों माने आब'जों सामार भेकेसननि मोनसे माने सिंगिं वर्कशप खुलिदों आरो ना थ' दिनै बे वर्कशपनि लास्ट डे थ' बेयावनो दायो आं थांगासिनो आरो ना माने दायो जोबथारनोसै वर्कशप प्रग्रामा थ' होमबाबो आङो माने मोननैसो खामानिनि थाखाय बहुत लेट जाबाय आंनि माने मानसियानो बहुत लेटलै सम माने खारफानाय आङो थ' दायो आंनि थांगासिनो मानसि सयनो नङा होमबा थ' दायो माने जोंनिया जुरिया बहादों थायो बेयावनो प्रग्रामाव ओमफ्राय बेनि उनाव मोनसे खामानियाव दङ इयारबाड्स हैनाय मुनुनो थ' नियाव दङ इयारबाड्सआ थ' बेखौ माने हैनांगौ आरो बेनो गिलिंसो नामा ब्रा इयो थ' लोगोफोर जाय सिदा लोगो मोनसै इलिसा लानि न'आव लेट्स गो थ' लोगोफोरनि निजा हाबनांगौ इलिसा लानि न'आ थ' नैबे जाबाय भेरगाव ओमफ्राय नैबे नै कस्तुरबा गान्धी बेसेबांबा बोसोर सिगांनि बा जों गोरलैसो नुनायलै दाम खावगासिनो नै लागाव थ' लोगोफोर नै नैबे जाबाय इलिसा लानि न' लागाव थ' लोगोफोर देखानोसै ना मा जाया थ' दसे नायबानो जाबाय जास्ट एसे हाबलांसै आङो बिनिफ्राय डाइरेक्ट खैराबासो होलांसै आरो थ' नै प्रग्रामा workshop basic knowledge of singing ini dah ending day workshop ni ending day गासै स्टुडेन्ट फोरा थांबा सानैसो दंबावो जों एन्जय खालामदों आंनि एन्डिं आव बुंबाय आरो जोबनासो मोनफायदे जोबनायनि खाजोन प्रग्रामानिया जोबनाय खा मोनफायदे खिन्थु जोबाखै दा लास्टआवसो कालचार प्रग्रामा जायो नंगौ सानाय गोरबो खुंगुर मेथाइ खन स्पेशल आर्टिस्ट जोंनि वर्कशपनि थ' नोंथांमोना दसेनि उनावनो नुनो मोनगोन जों एसे मोसाना लाग्रोन दे भगवान इलिसा बर' माने पुरा एन्डिं प्रग्रामनि एन्डिंआ जोबोद मोजाङै थांबाय दिनै स' एसे मोसाबाय आरो मा जादों वर्कशपआवथ' जास्ट जोंनि बेसिक नलेजखौ होनाय जादों ओमफ्राय दिनै फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदि कम्पिटिसन जादों आरो ओमफ्राय बैसोफ्रा ओरैनोथ' जोङो लिमिटखौ 14 इयार्स लादोंमोन मेक्सिमाम खिन्थु 14 इयार्सनिबो गिदिर फैदों लानाय फैनाय बोसोराबो खालामगोन नोंथांमोनखौ खोथा हरगोन आरो ना माबायाव सामार भेकेसनाव गरम ini Elisa lan no puede canción de sombra ne Elisa lan di bima kade kayak zakasnya ngomong dorjeng ada tasu bibar hello nu zakatu kalau mandeng
बोल बाय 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 इसका घर इलिसा का घर कौन भांगा बुटाई मान अच्छे वाव फॉल सीलिंग आसे की बात है इस लोगोफोर नै दायो थांनोसै जाबाय अमाजों मा होनो थास' बिबारजों जाबाय गोगोमनो ओमफ्राय आंनि फैनाय एसे लेट जाबायना बेनिखाय वर्कशपनि मोननैसो माबाखौ बादायलायनायखौ देखायनो हायासै आरो ना दा लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ आरो ना थ' बहुत सर्ट ब्लग जाबाय दिनैनिया बेफोर मोनसे बाथ्रा नोंथांमोना FKB आव दाबो हाबबानो जाबाय मानोना दाबो बहुत फ्रेश निउ एप बियो आं जे सिगांनि भिडिअ बुंदोंमोन ना FKB एप्लिकेशना बेयाव लोगोफोर माने जास्ट YBI फोरबायदि माने 5,000 बिदि सोना आरो ना जास्ट 700 सोनांगौ फैसाखौ 700निफ्राय नोंथाङा माने बिनि 6% दैलि मोनखायो आरो ना आरो बे 6% आबो दिनै 6% गाबोन 7 8% 9% बिदि पार डे बिदि बारायलाङो आरो ना बेनिखायनो बहुत मोजां आरो ना तो आरो नोंनि सिङाव हायोबा खादैसो मानसि सोनो हाबानो नोंथाङा माने दैलि 800 टाका सेलारि मोनखायो 800निफ्राय 1000 1200 2000 गासै जालाङो आरो ना 4000 गाहाम जायो नोंनि सिङाव जाय मिथिया आं एसे स्लाइड बुंहरनोसै नामा नोंथांमोना जास्ट आंनि कमेन्ट भिडिअ लिंक दङ लोगोफोर थांनानै बेयाव नोंथांमोना क्लिक खालाम ओमफ्राय रेजिस्टार खालामबानो जाबाय मबाइल नाम्बार आरो पासवर्ड होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथाङा बेयाव डिप'जिट अपसन नुगोन बेयाव डिप'जिटआव क्लिक खालामबानो जाबाय बेयाव मोनथाम अपसन नुगोन इट्स पे 3 Q पे 4 होननाय आरो ना मोनसे थ' बेयाव जिखिजाया क्लिक खालामनानै माने एमाउन्टखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा साबमिट खालामबानो जाबाय बेयाव गोबां पेमेन्ट अपसन फैयो जेरैबायदि पेटिएम गुगल पे फैगोन आरो नङाबा खायफायाव माने QR क'डबो फैयो थ' बे QR क'डखौ नोंथाङा माने स्क्रिनशट खालामनानै नोंथाङा आरामसे माने पे जिखिजाया पेटिएम फोजों आरामसे माने पे खालामनो हायो आरो ना ओमफ्राय बेयाव नोंथाङा टिमाव क्लिक खालामबा नोंथाङा नोंथांनि आइडि मोनगोन थ' बे आइडिखौ नोंथाङा माने लोगोफोरजों शेयार खालामनानै गोबां माने कमिसन आरो बेजों लोगोसे गोबां माने सेलारि मोननो हागोन आरो ना आरो बे 6% 7%खौ बोरै लानो होनना बुङोबा नोंथाङा जास्ट टेलिग्रामाव थांनानै FKB सिगनेल चेनेल सार्च खालामबानो जाबाय बेयाव नोंथाङा जइन जाबानो जाबाय आरो ना बेयाव माने दैलि 8टानिफ्राय 4टा बाजारनि गेजेराव मोनसे कड फैयो थ' बे कडखौ नोंथाङा नायनानै FKB एपआव थांफिननानै बे कडखौनो बेयाव क्लिक खालामनानै बेखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा क्लिक खालामनानै बाय आप खालामबानो नोंथाङा माने दैलि बे 6% 7% नोंथाङा माने दैलि माने नोंथाङा प्रफिट मोनगोन आरो ना थ' लोगोफोर जाय इन्टारेस्टेड आंनि कमेन्ट पिनाव लिंक दङ थ' थांनानै रेजिस्टार खालामबानो जाबाय रिसार्च खालामबानो जाबाय आरो फैसा खालामबानो जाबाय आरो ना थ' लोगोफोर नेक्स्ट आरो धामाका ब्लग फैगासिनो स्टे टिउन